बे फंबाया एंगारगासिनो बे प्रग्रामखौ गासिबो पार्टिसिपेट खालामनानै दङ। फंबाय नाम मोजां मामोनलाय ना? अजित नार्जारि फंबाय। दा बेखौ गोजोनथाव बाथ्रा। आरो बे जोंना फुजायावनो बा एबा जों फालन खालामबाय थानाय समावनो बे माने खाथि खाला बे गामिनि बर'बादा गामिनि हक आरो बे जोंनि बे गामि जियागुरि गामि ना, जियागुरि गामिनि सान्दासोगुरि माने बाथौ धोरोमारि बिथांमोनखौ आं मोनसे माबा होनो सानो जे जियागुरि गामियाव जे माने राज पुर्निमाजों लोगोसेयैनो मोना लोखि फुजा खालामनायजों जे माने बेखौ फालिनाय जादों। बे फालिनायाव आं सारा माने बर' हारिखौ बिदिनो आङो जोंनि बाथौ हारिया जे माने जेरखम अबस्थायाव जोंहा दंमोन, बे दंखिनि जिनिसफोरखौ जों दिनै बिनि गेजेरजों जाहाथे जोंहा गोदोनि बादि जि माने गुदि हैनाय जों जेरखौ बुंदों, जों सारा बर' हारियानो जों बाथौजोबमोन। बे बाथौआव फैफिनजोबनायनि माखासे असिलाखौ जोङो जोंनि साखोन सिखोन धोरोमखौ जाहाथे जों फोसावनो हायो। जों गथ' बिनि गेजेरजोंबो जोङो गथ' गथायफोरखौ मोजाङै जोङो बे धोरोमनि गेजेरजोंनो जों गथ' गथायफोरखौ मोजाङै जों फोसाबनो हायो, जोंनि हारिखौ फोसाबनो हायो। बेनि थाखायनो आङो सारा बाथौनि जेबो धोरोम हारिनि जोङो जोंनि जायफोर माने धोरोमारिफोर दङ, बेनि दारैनो आं मोनसे मेसेजखौ आं बिदि होनो सानदों आरो। दिनै लक्ष्मि फुजा, श्री श्री बिमा लक्ष्मि फुजानि दिनै रास मेला पुर्निमाखौ लोब्बा लाखिनानै खुंनाय बेवहाय आङो दिनैसो फार्स्ट आफादगिरि जानानै आङो जे सनफोरखौ आं बुंनो हाया। आङो गोबाव सम थायाखैबाबो, गामियाव थायाखैबाबो आङो बुंनो हागौ 27 बार जाबाय होननानै जों खोनानो मोन्दों। आरो बेखौ आङो रायजो राजानि हेफाजाब आरो मदद लानानैसो आं दिनै खुंफुंनो आखायाव लादों। आरो बियो निस्सय सोलिलांबाय थागोन, आं बेखौ आसा खालायदों जे रायजो राजाफ्रा अरायसम जियागुरि गामिखौ डेभेलप खालायलांनो होननानै दिनै बे मेलाखौ खुंफुंबाय। आरो दिनैहाय बे रास पुर्निमा मेलाखौ खनब्रै खुंगा खनब्रै जाबाय आरो उनावबो खुंफुंलांबाय थागोन होननानै जों आसा खालायदों।